होदो ओंखाम ओंख्रिबो होदो जलासिना आरो जल कोई किलो रे बोतल चेन ओंख्रि फै ओंख्रि और बताए तो दे और बारी हाँ Korobili coba total लाबो ओंख्रि लाबो र बाबु र सब्जी लागे ना बथल गैला होनबाय गावसोर लायनानै दा गाव सोलोंगोन दे ओंख्रि ना बेदर गैलान्दां बाबु मांस नाय मांस दङ नामा हरदोलै एसे हरदो गथ'ला दफा नाय होफैदो बिसनो दोनदो औ रसखौ हो रसखौ होब्रा एसे रसखौ हो रस खा हो दे खा आस्ते खा हो आस्ते खा हो बेयाव ना दङ नामा आस्ते खा गैला